गिबियावनो जोंनि गेजेराव सेन्ट्रेलनिफ्राय आलासि महरै फैनाय आरो दाख्लैसो सेन्ट्रेल इउथ बिपिएफनि प्रेसिडेन्ट महरै सायख'जानाय जोंहा दिनै बिटिसिआ जेबायदि अबस्थायाव दङ बेखौ जों निश्चय बयबो मिथियोखा। बिटिआर एकर्ड जानायनि उनावहाय जोङो सानदोंमोन आरो जे समाव जोंनि पलिटिक्सआव गैथ'वामोन बे समाव जों सानदोंमोन जे बिटिआर सुक्ति जानायनि उनाव जेब्ला इलेक्सन फैदोंमोन जोंनि मानगोनां प्रमद बर' सारानो गावनि बिटिसिनि चिफ जानो हादों। बेखौहाय गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लानाव गोजोननाय दंमोन जे बिथाङानो सासे एबसुनि जांख्रिथायारि सासे प्रेसिडेन्ट लिडारमोन, बिथाङानो आन्दलन खालामदों आरो बिथाङानो सुक्ति खारिबो आरो सुक्ति खालामनायनि उनाव बिथाङानो बिटिसिनि चिफ जानो हाबाय। बिथाङा जोंनि बिटिसिनि रायजो राजानि थाखाय गोबां मोजां खामानि मावलांगोन खोमा होननानै गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लानाव मोनसे आसा दंमोन आरो बेजों लोगोसे जोंनि गामि ओनसोलावबो जोंनि आयंमोन आबौमोन बिथांमोनावबो मोनसे आसा दंमोन जे प्रमद बर'आ जोंनि बर'नि थाखाय एसेबां मोजां बाथ्रा बुङो, मिटिंआव आन्दलन खालामनायाव एसेबां मोजां बाथ्रा बुङो, बिथाङानो बिटिसिनि चिफ जाबाय। एबार जोंना हाग्रामा महिलारि सारा 17 बोसोराव बिनि मा मावदों बिनिफ्राय बांसिन आरोबाव मावगोन होनना गोबां रायजो राजानो साननाय दङ, नङा होमबा? गोबाङानो सानदोंमोन, निश्चय जों सानाखैब्लाबो जोंनि बिमा बिफाया सानदोंमोन जे प्रमद बर'आनो बिटिसिनि चिफ जाबाय, हाग्रामा महिलारि साराबो 17 बोसोर जाबाय, एबार प्रमद बर'आबो गाव एकर्डनि उनाव चान्स मोनथोंसै, मोजां मावथोंसै होनना गोबां आसा दं। नाथाय सुक्ति जाखांना आरो बिथाङा बिटिसिनि चिफ जाखांनायनि उनावहाय जोंनि बिटिसिनि अबस्थाया माबायदि जाखो? दिनै जोंहा एनकाउन्टार जादों, इभिक्सन जादों, बेखौ नोंथांमोना निउसाव नुगासिनो दंखायोखा। नाथाय बेजों लोगोसे माखासे लाइमोन हिसाबै जों नुगासिनो दङ। बेखिनि बाथ्राखौ आं फोसावनो सानदों, आदामोनाबो निश्चय बेखौ मिथिखागौ। जोंनि बिटिसिआहाय गार्जेनलेस अबस्था जानानै दं। जोंना न'खराव जुदि जोंनि बिमा बिफा बिबै बिबौ न'खरनि गार्जेना जुदि थिग रोखोमै गावनि गथ' फिसालाफोरखौ जुदि सामलायलाङाबा फिसालाफोरा समाजनि बेरेखा खामानि मावनो नागिरो। गोदोबो जोंबो उन्दै समावहाय स्कुल फरायनाय समाव जुदि जोंनि बिमा बिफाया लावथि लानानै लेखा फरायनो थिनामोनब्ला जों फरायनो नागिरामोन। गेलेनि सोमोन्दै जोंनि न'आव खारखोमा लाङो, थाब न'आव फैनो नागिरा, नङा मादामोन? दा बेबायदि अबस्था जोंनि बिटिसिनि लाइमोन सेंग्रा सिख्ला जानानै दङ। जोंना गार्जेनलेस जानायनि थाखाय जोंनि बिटिसिनि स्पेसियेलि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोंनि गसाइगाव क'क्राझार चिरांनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोराहाय सोरबा ड्राग्सनि शिकार जानांगोन, सोरबा गान्जा जौ मद भां नोंथांमोना निश्चय नुदों, सोरबा जोंनि इउनिभार्सिटिनि स्टुडेन्ट एक्सिडेन्ट जानाय जौ लोंनानै, CITनि स्टुडेन्ट बा जोंनि क'क्राझारावहाय ड्राग्स अभार दस जानानैहाय बिथांमोना गावनि मुल्यबान जिउखौ खोमानांगासिनो दं। दा बेफोरो मारै जाखो? जोंना मानगोनां प्रमद बर' बिथाङा बिटिसिनि चिफ जानायनि उनाव गावनो बुंदोंमोन जे पुलिस प्रशासन डिसि एसपिखौ जों बिटिसिआनो सामलायनो हासिगोन होनना बुंदोंमोन। अब्ला जोंनि प्रमद बर' बिथाङा जोंनि क'क्राझार आरो चिरां ओनसोलावहाय ड्राग्सनि साप्लाय जानाय, गान्जानि साप्लाय जानाय बेखौ जोंनि प्रमद बर' बिथाङा मानो होबथाया? आदामोनिबा होबथानांगौ ना होबथानाङा? निश्चय होबथानांगौमोन। प्रमद बर'आहाय जेब्ला बैसाग मास फैदोंमोन, बैसाग मास थांनाय बोसोरनि बैसाग मासाव जोङो मोनसे निउस मोननो मोनदों जे बैसाग मासाव जुदि सोरबा बेक्तिया ना हमोब्ला, बैसाग मासाव सोरबा बेक्तिया ना हमोब्ला बिथाङा 6 मास जेलाव थांनांगौ, नङाबा 10,000 थाखा जुरिमाना होनांगौ। नुदोंना आदामोन? प्रमद बर'नि बिटिआर सरकाराहाय नानि जिउनि रैखाथिनि थाखाय बा नानि जिउनि सेफटिनि थाखाय इसिबां प्रशासनखौ टाइट खालामनो हाबाय। नाथाय बर' लाइमोन सेंग्रा सिख्लानि बा बिटिसिनि लाइमोन सेंग्रा सिख्लानि भबिष्यतनि थाखाय, फिउचारनि थाखाय जोंनि बिटिसिआव ड्राग्सनि साप्लाय जानायखौ प्रमद बर' बिथाङा मानो एसेबां होबथानो हाया? गुवाहाटियाव कौटिनि ड्राग्स हमो, कौटिनि गान्जा हमो नर्थ इस्ट एरियायावहाय। जोंनि क'क्राझाराव बर' बा जोंनि बिटिसिनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा ड्राग्स जानानै थैगासिनो दं। दासिमबो जोंनि प्रमद बिथाङा ड्राग्सनि माफियाखौ हमनो हाया। नै नानि जिउनि थाखायसो फाइन लागायनाय, जेलाव थांनांगौनि इसिबां स्ट्रं जोंनि गौरां दैसायावहाय दुखुथिया बर' आबौमोन ना हमबाय बायदों, मोनथिबाय निउसावसो जों नुदों।
जे लानानै खालामबाय जों नुलांदों दिनै जोंहा प्रमद बर'आ बुंदोंमोन बिटिसिआव आरो असान्ति सृष्टि जानाय नङा माब्लाबाबो नोंथांमोना निश्चय नुदों बिटिआर सुक्ति जानाय लोगो लोगोनो आदामोननि एरियायावनो बे पाटगाव बा जोंहा सेरेखा बाजारावहाय एनडिपिआ दामोनखौ माबायदि गावथारबाय उदालगुरियावहाय फाव फान्दायनायनि पुलिसनि फाव फान्दायनाय सरकारनि फाव फान्दायनाय बुंनांगौ केनाराम ब्रह्मनि केसावहाय उदालगुरियावहाय दायनिगिरि नङै बेक्तिया दिनै पुलिसजों सिखार जानांबाय जोंहा चिराङावहाय किसान बाजारावबो सासे बेक्ति सिखाव होनना पुलिसजों बिथाङा एनकाउन्टार खालामजादों जों बायदि सेंग्रामोन अब्ला सानदों एनकाउन्टार खालामनांगौना दरखार जोंहा बिटिसिआव सान्ति सुक्ति जाबायनो सान्ति सुक्ति जाबायब्लाथ' जोंहा थाना दंमोन कर्ट दङ ल' दङ आयेन दङ बेजों बिजिरनो हायोमोन नाथाय मानो जों दिनैसिमबो बर' लाइमोनफोराहाय पुलिसनि गुलि शिकार जानांगौ जोंनि गोदो समावहाय जाया बिएलटिनि बिर जोहोलाव आदामोन एनडिएफबिनि बिर जोहोलाव आदामोन जे समावहाय सोलायहरनो समाय लादोंमोन जेब्लासिम जोंनि बर' हारिया बा बर'आहाय जौगानाय नङा अब्लासिम जोङो आन्दलन खालामबाय थागोन होनना गावनि बेसेन गोसा जिउखौहाय जे समाव गावनि बिमा बिफाखौ नायनांगौ जे समाव गावनि बिसि फिसाखौ नायनांगौ बे समाव गावनि पार्टिकुलार बा गावनि निजाबो गैया जे गावनि खामानिखौ मावालासिनो दिनै हाग्रायाव थांना संग्राम खालामनो फोरोंदों माखासे आदामोना दिनै एनडिएफबिनि अबस्थाया माबायदि जागोन निस्सय नुगासिनो दङ दिनै जोंहा एनडिएफबिनि रिहेबिलिटेसननिफ्राय 3,60,000 फैसा बेबो लन होननानै दाख्लै एसबिआइनिफ्राय नटिस मोननायखौ जों नुनो मोनगासिनो दं फेसबुकआव बिनि बागै दाहाय आं जया गोबां गुवारै बुङो नाथाय आं बुंनो नागिरनाया बैसो जे हाग्रामा मर्लेन साराहाय दा जोंनि बिपिएफ राजनीति दलाव लाइमोन सेंग्रा सिख्ला मानो लुबैयो सेन्ट्रेल सेलेक्सन बर्डआनो जोंहा साख्रि मोनाखै सेन्ट्रेल सेलेक्सन बर्डनि पावार एन्ड कन्ट्रलआ मा बिदिसिखौ जों मिथिया जोंहा बिटिसिआव जे रेभिनिउ कालेक्सन जायो बे रेभिनिउ कालेक्सना बबे डिपार्टमेन्टनिफ्राय फैयो बेखौ दासिमबो मिथिया जोंहा बिटिसिआव आयेन दानो हानाय क्षमता दङ ल' बानायनो हानाय क्षमता दङ बेखिनि पावार एन्ड कन्ट्रलखौ दासिमबो जोंनि बिए पास मेट्रिक पास माखासे जोंनि गियानि बेक्तिफोरा दासिमबो मिथिया सोलोंनो गोसो गैया थोद पलिटिक्सखौ आं मानो सोलोंनो बेबायदि दावबाय खालामो दिनै जोंहा बिटिसिआव बोसोरसेयावहाय बिसिबां बाजेट फैयो दासिमबो जोंनाव बेखिनि गियाना माखासे बेक्तिनाव गैया दिनै जोंनि बिटिसिखौ जे हाग्रामा महिला सेराव बुंबाय थायो प्रमद बर'आ बिटिसिखौ धंस' खालामनाय होगासिनो दं होननानै बे मा ओंथि फोरमायदों बिटिआर एकर्ड बा बिटिआर एग्रिमेन्ट बे बिटिआर एग्रिमेन्टआ जे ओरैबायदि मोनसे थगायजानाय एग्रिमेन्ट बेखौ दिनै जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा दासिमबो अनुभब खालामनो हाया दा बेखिनि बाथ्राया दिनै हाग्रामा महिला साननि गोसोआव सोरखौ बुंनांगोन जों जेब्ला सेंग्रामोन बे समाव जोङो आन्दलन खालामनानैहाय जे समाव सुगाव ओनसोलाव जेबो गैयामोन जोंनि क'क्राझार गसाइगाव बा बिटिसिनि मोनब्रै डिस्ट्रिक्टआव जेबोआनो गैयामोन बे समखौ खुंनानै हाग्रामा महिला साननि मोनना आन्दलन खालामोना दिनै जिखिनि जों बिटिसिनि अबस्था जानो हादों बियो दिनै उनावसो जानो हादों नङा होमबा बे आन्दलन जानानै जों इउनिभार्सिटि फैगौ नामा दिनै कलेज लामा दालां नोंथांमोना बिटिसिनि बाहेरायाव माब्लाबा थांबा नुनो मोनगोन बिटिसिआ जेसेबां दिनै जौगादों बेखिनि जौगानाय दासिमबो गुबुन डिस्ट्रिक्टआव गैया जोङो डेभेलपमेन्टआव सारा लाबोबाय बे बिटिसिखौ दा सानसुनिसो खालामदों प्रमद बर'आ जेबायदि बिटिसिनि पावार जानि बानायखौ हरगासिनो दङ बे हिसाबै जोंनि बिटिसिनि पावार एन्ड कन्ट्रलआ खमायलांगासिनो दङ नाथाय बेनि दायित्वआ जों दानि बैसोनि लाइमोन सेंग्रा सिख्लानिबो जे प्रमद बर' सारखारा बिटिसिनि पावारखौ फोजोबनो नागिरगासिनो दङ जोङो गोख्रोङै बिरोधिता खालामनांगौ आदामोननि बैसोआव आदामोना एबसु आन्दलन नुबोदों बिएलटि आन्दलन नुबोदों एनडिएफबि आन्दलन नुबोदों जों जोंनि बैसोआव आदामोननि आन्दलननि अनुदानै इउनिभार्सिटि फैनायाव जों फरायनो मोनबाय आन्दलननि अनुदानै फैनाय लामा दालां जों थाबायनो मोनबाय बेसे आदामोन जोङो स्कुल कलेज फरायनो मोनदों नाथाय दिनै बिटिसिनि इसेबां गाज्रि अबस्थायाव जों लाइमोन सेंग्रा सिख्ला मा खालामगासिनो दङ न'आव थाना मबाइलाव गोजोनना थागासिनो दङ गाव गावनि सार ग'आवनो न'निफ्राय बाहेरायाव ओंखारा बिमा बिफायासो बादा होयो जाखो ना गाव गावसो गोसो गैया जाखो इसेबां दुखु खस्थ'यै जोंनि बर' बिमाया गाबगासिनो दङ सोरबा इलेक्सन खालामजादों सोरबा मार्केट फेमिलि एनडिएफबि आदामोन बेमार जायै जायै सोरबाया बिदा थैलांबावबायसो दासिमबो साख्रि दासिमबो रिहेबिलिटेसन मोनाखै बेफोरखौ नुनानैबो सोलोंनानै थानो हाखो जों माबोरै मावनो हाखो आदामोना एसे दुखु मोनो होनबा
आरो मोनानो जोंनि एसे सिगाङाव एबसु आन्दलन समाव आदा मोनानि सम थांबानो मोनदों जानो हागौ जाहाथे सानसेआव जों थांबानो मोनगोन नङा होमबा सोरबा BPF बाबो थांदोंमोन आलादा रायजोआव मोनदों मोनसे दिनैनि बेलायाव जोंनि जाथिया एसेबां गाज्रि कन्डिशनाव दङ नाथाय दानि समावसो बांसिन गियानि बिदि ओंखारबाय बांसिन MA पास BA पास बांसिन अफिसार ओंखारबाय दानि दिनाव बे समावसो माबोरै इसेबां जानायसिन जादों दिनै प्रमद बर'आ बड'लेण्ड इउनिभारसिटियाव नलेज फेस्टिभेल खुंदों बिनि बाजेटखौल' बुंनो थांला नाथाय दिनै बड'लेण्ड इउनिभारसिटियाव जोंहा नलेज फेस्टिभेल खुंदों बेवहाय गिदिर पेन्डेल बानायदों बे पेन्डेल बानायदों गिदिर आलासि फैदों नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसो बा जों लाइमोनफोरा दुखुनांनाया जे प्रमद बर'नि इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेलाव नोंथांमोना मिथिनानै गुबुन मोनफादों VIP आरो टयलेटनि थाखाय बा फायखानानि थाखाय 2,57 लाख फैसा बिथाङा बाहायनाय बाजेट बेनिखायनो आं बेखौ लिरनानै जों RTI बे समाव फैबाय नोंथांमोना सानो गोदोनिफ्रायनो जोंनि मोनफ्रोमबो गामियाव दङ भेन्सार LP स्कुल नङा होमबा जायनि मास्टारा दासिमबो बेथन थाइसेबो मोनफेराखै दिनै जोंनि बर' गामि ओनसोलनि सिङाव थानाय बे गथ'फोरखौ दिनै बिथांमोना फोरोंनानै सोरबाया डक्टर जाबाय सोरबा इन्जिनियार जाबाय सोरबा मास्टार जाबाय नाथाय बै हेड मास्टारा दासिमबो थाइसेबो फैसा मोनफेराखै आन्दलन समाव प्रमद बर'आ बे भेन्सार स्कुलफोरखौहाय प्रभिन्सियेलाइज खालामजोबदों नाथाय दिनै जों मा नुनो मोनदों बे भेन्सार स्कुलफोराहाय प्रभिन्सियेलाइज जाला होनना मिथिना दिनै बिथांमोना स्कुलखौनो सालायासै बेसे दुखुनांथाव बाथ्रा एटलिस्ट बे बिथां हेडमास्टारफोरा 10,000 20,000 कोटी रांनानै हरोमोन BTC सरकारनिफ्राय बिथांमोना दासिमबो गाव फिसालानो सेन्देल जरासे बायना होनो हायाखै गावनि बिसि फिसानो दख'ना गांसे बायना होनो हायाखै बे 2,57 लाखनि टयलेट बानायस्लायस्लाय बे हेडमास्टारफोरा गावनो मोजां नङा जाया गोजोननायखौ फैदोंमोन बै हेडमास्टारा गोसोआव दिनैहाय प्रमद बर'आ बुंदोंमोन NDPR आर्मियाव साख्रि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौहाय आर्मियावहाय साख्रि होनो न'खर साख्रि होनायखौ बाद होदों एटलिस्ट बे NDPR आर्मियाव साख्रि होथारनांगौ नङा होमबा दा बेफोरखौ गासिबो नुजोबनानैहाय दिनैनि लाइमोन सेंग्रा सिख्लाया माबोरै सिरि थानो हागोन बे बाथ्राखौ जोंनि हाग्रामा महिलारि सानाहाय गोसो सिङाव दुखु मोनदों आरो बेनिखायनो सानानै फैदों जुदि एबसुआबो जुदि बे PDCनि पासनि खामानि मावलाबा UPPआथ' माब्लाबाबो मावखाया जोंना लाइमोन BPF हिसाबै बा UPPF हिसाबै आं जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाखौ फोरोंदों बिथांमोना पार्टियाव थांनानै BPFनो भट हो हाग्रामा महिलारि हिसाबै भट हो बेबायदि बाथ्रानि गोनांथि जानाय नङा पार्टियाव थांनाय बिथांमोना BDCखौ माबोरै हाबाफारि खालामनांगौ आरो जे हासारा बुंबाय थानाय BDC पासाव बुंबाय बिनि ओंथिखौ बुजिनो थाखायसो हाग्रामा महिलारि सानाहाय BPF राजनीति दलावहाय बर' लाइमोन बा जोंनि मोनब्रैबो जाथिनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ BPF राजनीति दलाव दिनै बिथाङा बोजबनानै लागासिनो दङ আজি আপোনালোকে নিশ্চয় দেখিব পাইছে যে প্ৰমদ বড়ো যেতিয়া BTC ইলেকশ্যন যোৱা BTC ইলেকশ্যনৰ সময়ত প্ৰমদ বড়োৱে বহুতখিনি কথা কৈছিল যে BTC কোনো ব্যক্তিও সাউথ ইন্ডিয়া কেনেডা মুম্বাইৰ যাব লগা দৰকাৰ নপৰিব আমাৰ BTCৰে সৰু সৰু ইণ্ডাষ্ট্ৰি খুলি বা সৰু এনেকা ফেচিলিটি বনাম যে নিজৰ জেগাত থাকি নিজৰ ঘৰ পৰিয়ালটো চলাব পৰা অৱস্থা থাকিব বুলি প্ৰমদ বড়োৱে এটা আমাক আশা দিছে প্ৰমদ বড়ো কৈছে যে ঘৰে ঘৰে চাকৰি দিম এই কথাটো বাদে দিয়ে আপোনালোকে চিন্তা কৰকচোন BTCৰ মানুহ হিচাপে আপোনালোকে নিশ্চয় বড়ো আন্দোলনত আপোনালোকে বহুত দেখিব পাইছে এই বড়ো আন্দোলনত মাটিয়াৰ হোৱা কিছুমান ফেমিলি আছে এই মাটিয়াৰ হোৱা ফেমিলিকে আজিলৈকে কোনো চাকৰি দিয়া নাই তো বেলেগ ব্যক্তি কেনেকৈ দিব প্ৰমদ বড়ো যদি আজিলৈকে কোনো একজন বড়ো লোকে চাকৰি দিয়া নাই কালি পৰহি কি কেলেঙ্কাৰি আছে যে কোনোবা ৰাজবংশী ল'ৰা প্ৰমদ বড়োৱে চাকৰি দিব কোনোবা নেপালী ল'ৰা কোনোবা বঙালী ল'ৰা
চাকরি দিব বুলি কি গ্যারেন্টি আছে প্রমোট করে যদি এই বিদেশি বড় মানুষকে যদি শেষ করি আছে কালি বলি কি গ্যারেন্টি আছে অনলাইন বা বেলেগ চাকরি প্রমোট করে শেষ করি বলি কি গ্যারেন্টি আছে আপনারা বেশি চিন্তা করুন আজি লোকে প্রমোট করে 4 বছর আমি বিদেশি সরকার সময় আছে আমার বিদেশি এক বছরের বাজেট মোটামুটি 800 কোটি টাকা হয় 3 বছরের 2400 কোটি প্রমোট করে পয়সা খরচা করে পারিছে কিন্তু এই 2400 কোটি পয়সা এই কুসুগাঁও সমষ্টির কারণে বা আপনাদের প্রাইমারি কারণে প্রমোট করে কি উন্নয়ন কাম করেছে এই 2400 কোটি পয়সা প্রমোট করে বড় জাতির কারণে কি করেছে বেঙ্গলের কারণে কি করেছে রাজবংশের কারণে কি করেছে আপনারা চিন্তা করুন একক করিব ভুয়ানাই তো আমি দেখিব পারি ইয়ার কারণে আমার মাননীয় ভাগবা মহিলাদের সাথে বিচারিছে যে আজির সময় যদি আহি দোকানে ফিউচার বা আহি দোকানে নিরা তো আজির সময় এই বিলাক হিসাব আমার যুব সকলে লব লাগিব আমার সিনিয়র কাজে সকলে বিভিন্ন কাম কৰি আহিছে আমাক পড়ায় কিন্তু আমার যুব সকলের দায়িত্ব ডিউটি আছে যে এই বিদেশি চলি থাকা বেয়া অবস্থা ভাল অবস্থা ধৰি ৰাখিব লাগিব বুলি আমি এজন ব্যক্তিয়ে দায়িত্ব লৈ কাম কৰিব লাগিব আৰু এই প্ৰমোট কৰাৰ নিয়মী মেলৰ লিডাৰ বিলাক আছে যোনে এই আমাৰ বিদেশি উচ্ছেদৰ মেলা পাতি আছে আপোনালোকে নিশ্চয় দেখে কেতিয়াবা প্ৰমোট কৰে নলেজ ফেষ্টিভেল পাতে ফিল্ম ফেষ্টিভেল পাতে কিন্তু এটা কথা মনত ৰাখিব প্ৰমোট কৰে এই বিদেশি উচ্ছেদৰ মেলাও পাতি আছে প্রমোট করে এইটা চলি থাকা দিনত বাইক রেলি কৰি আছে কিন্তু আপোনালোকে মনত ৰাখিব মাঝে মাঝে প্রমোট করে জেসিবি রেলি কৰি এই আমাৰ বিদেশি গাঁৱে গাঁৱে জেসিবি রেলি কৰি উচ্ছেদৰ মেলা পাতি আছে কিন্তু আপোনালোকে মনত ৰাখিব ইয়াৰ কাৰণে সাৰে বিচাৰিছে এই বিদেশি যিমান যুৱকসকল আছে বড়ো বেঙ্গলী রাভা গাৰো রাজবংশী নেপালী যিমান বিদেশি যুৱকসকল আছে এই বিদেশি ভাষাও সমাজত যোগদান কৰিব লাগিব আৰু যেনেকৈ আমাৰ ভাৰতৰ মহিলা নিচাৰে 2003 চনত যেতিয়া একট পলিচি দিনে 2003 চনৰ লগে যিমান বিদেশি মানুহ আছে সবে বাসিন্দা বিদেশি বাসিন্দা বুলি আমাৰ এই বিদেশি যে আমাৰ অধিকাৰ দিছে কিন্তু প্ৰমোট বৰৰ যোন বিটিআৰ ইয়াতে উচ্ছেদৰ কথাটো আপোনালোকে নিশ্চয় দেখিব পাইছে আৰু প্ৰেক্টিকেলিও এই আমাৰ চিৰাঙত 3খন জায়গা উচ্ছেদ বিদেশি প্ৰমোট কৰে তো এইটোৱে আমাৰ যে আহি থকা দিনত যদি প্ৰমোট কৰ আৰু চৰকাৰৰ আহে তেতিয়াহ'লে উচ্ছেদৰ মেলাটো আৰু চলি থাকিব কিন্তু আমি অলৰেডি শুনি দেখিব পাৰিছো ইয়াৰ কাৰণে সাৰে বিচাৰা হিচাপে আমি এতিয়া যুৱকসকলে বিদেশি পাৱাৰে প্ৰচেষ্টা আমি শিকিবলৈ মানে হাজিৰ হৈ আছো আৰু আমি শিকি আছো আৰু ইয়াৰ হিচাপে আপোনালোকক মই অনুৰোধ কৰিছো যদি আপোনাৰ ভাইটি বা আপোনাৰ ল'ৰা ছোৱালী যদি আছে যোন ব্যক্তিয়ে বিএ পাছ কৰি এনে ঘৰত পঢ়ি আছে তেওঁলোকক আপোনালোকে ওলাই দিব লাগে যাহাতে এই 10 বছৰ পিছত যেতিয়া বিদেশি বহুত বেয়া অৱস্থা আহিব এই বেয়া অৱস্থাৰ পৰা যাতে আমি মুক্তি হোৱাৰ কাৰণে আমি আজিৰ পৰাই ৰেডি হৈ কাম কৰিব পাৰে ইয়াৰ কাৰণে আপোনালোকে ওলাই দিব লাগিব এইখিনি কথা মই আমার নিজের দ্বারা বহুখিনি কথা কোৱা মই ইমান নহয় এইখিনি বুনানি না আন গোবাং বাথ্रा बुंनो सानजामोन नाथाय मिटिं हिसाबै गोबां बुंजोबनो हाला जोंहा खिन्थु जोंनि थाखाय सानग्रा मानसि रावबो गैलाया दङ आंनो सेंग्रा हिसाबै जोंनि बैसोनि लोगोफोराहाय जोंनि बर'नि बाथ्रा बुंबा मिनिग्रासो बर'नि बाथ्रा बुंबा गोसोखौनो होला नाथाय गुबुन बाथ्रा सावराय बिराद गोसो होगोन बिराद खुसि होगोन नाथाय जेब्ला जातिनि बाथ्रा बुङो गसंग्रा व्यक्ति रावबो गैला बेखायनो जोङो एकमात्र व्यक्ति हाग्रामा महिला हिसाबै जाय जोंनि जातिनि थाखाय सानग्रा बेखायनो जोङो हाजासे जेसेबां हायो हाजासे जोङो हाग्रामा महिला हिसाबै सेंग्रा सिख्लाफोरखौ जों लाबोनानै होफैदों जाहाथे सानैखौबो जोङो हायो बे जातिखौ बासायनाया माबोरै बासायनांगौ दा बेखिनिखौ बुंनानै आं दिनै आंनि बिबुंथिखौ आं फोजोबनाय जाबाय